जोङो प्रहलादनि दमखौ जों गिया आरो बियो सासे दा सरकारनि सासे बियो माबा जानानै कर्मचारि जानानै दिनै बिपिएफनि सरकारनि नेतृत्वनि सासे सदस्य जानानै बिथाङा अपेनलि थ्रेटिनिं होनाया बियो रायजो राजाया बेखौ बयबो नुदों दा जों बिनि थ्रेटिनिंखौ गिग्रा मानसि नङा मिथिबायना बिथाङा बुंदों जे खारनांगोन नङा होमबा खारबाबो गनाय नङा होननानै बाथ्रा बुंनायफोरखौ बिथाङा बिनिफ्राय गोजानाव थाथों मानोना बिनि थाखाय जोङो फैगोन समाव जों बेबस्था लागोन आयेननि बेबस्था लागोन जों जाय बाथ्राफोरखौ दिनै प्रहलादा दिनै सरकार थानानै मोनसे दादागिरि होनबाथ' जों बिथांमोनखौ लुगैयो मिथियो जे बिथांमोना सरकार सालायनानै मोनसे दादागिरि रायजो राजाखौ सिगि सिगि खालामनानैसो बिथांमोना सरकार सालायदों नामा सिगि सिगि खालामनानैसो मानसिफोरखौ भट होदोंमोन नामा सिगि सिगि खालामनानैसो बिथांमोना दिनै 28टा मेन्डेट मोननानै दिनै भट माने बिपिएफ सरकार खालायदों नामा जोंनाव मोनसे प्रश्नआ फैदों दा ओंखायनो बिथांनि बुंनाय बिथांनि सिगिनायखौ जों मालाबाबो गिनाय नङा आरो लोलेदबो जों गिनाय नङा नोंथांमोननि 5 बोसोर गभर्नमेन्टआव जिखिनि साख्रि लाइमोनफोरनि साख्रि होनाय बे टटेलि इलिगेल जादों होननानै बिथांमोना बुंदों आरो बिनि थाखायनो पिसिसिनि सेक्रेटारि लेभेलनि जिखिनि 6 दान बान्था थाबथाना थानाय बेखौ नायबिजिरनानै उनावसो दान बान्था होनाय जागोन होननानै माखासे खौरां बिजों एबा माखासे बिथांमोननि फिननायखौ जों नुनो मोनदों बिथांमोना जोंनि थांनाय सरकाराव जिखिनि जों साख्रि होबाय फरेस्ट गार्ड 1 माने फरेस्टार 1 बिनिफ्राय गार्ड फरेस्ट गार्ड आरो बिनि उनाव माखासे बिसिडिसि सेक्रेटारिफोरखौ जों होदों दा बिनि गेजेराव बिथांमोना दिनैसिमबो मानो बिथांमोना साख्रिखौ दाननो हायाखै जुदि इलिगेलमोनब्ला बुंनायजों नङा बिथांमोना मावनानै देखायनांगौमोन मानो मावनानै देखायाखै दिनै मानो बारनांगौ 7 मास बिथांमोना दिनै मानो जोंनि साख्रिफोरखौ मानो दाननो हायाखै जुदि इलिगेल जुदि जादोंब्ला आरो बिथांमोना बुंदों जे गासैबो इलिगेल गोजानो जेल थांगोननो आरो बिथांमोना मानो जोंखौ जेलाव हरनो हायाखै जुदि इलिगेल मावदोंमोनब्ला दा ओंखायनो बिथांमोना रायजोनो मा बुंगोन मा बुङा थांनाय समावबो बिथांमोना जोंखौ सिगि खालायनानै जोंनि कन्ट्रेक्टारफोरनि एखौ केन्सेल खालायनो होननानै बुंबाय जोंनि वार अर्डारफोरखौ बिथांमोना केन्सेल खालायनो गोनां माने नागिरबाय बिनिफ्राय गिनानै बिथांमोना मा खालायबाय मा होनदों उनाव जों खोनाबाय बिथांमोना मोनसेबो एखौनो केन्सेलेसन खालायनो हायाखै मानोना बे हेड मिनिस्ट्रि एप्रुभेलखौ केन्सेलेसन खालायनो हानाय खेमथायानो गैया मानोना बेहाय आरो बिथांमोना जिखिनि फैसाखौ गारबोदों होनना बुंदों जोंनि एनि एगेन्स्टआव जोङो खामानिनि एगेन्स्टआवसो जों फैसा दोनबोदोंमोन जाहाथे सासे थिखादारा जिखि फैख'नि जिखि राजनिति हान्जानि जाया मानो बिथाङा मावनानै जाहाथे खामानि मावनायनि लोगो लोगोनो जाहाथे फैसा मोननो हायो बिनि थाखायसो जों बिनि एगेन्स्टआवसो जों फैसा दोनबोदोंमोन नाथाय जों दुर्निति खालायनानै दोनबोआखै जों हाग्रामा महिलारि सार बायदि 3,000 कौटिनि जोङो ऋण गारबोआखै जोङो स्वयं जोङो 600-700 कौटि थाखा जों बिथांमोननो होबोदोंसो आरो बिथांमोना दिनै बेखौनो लानानै बिथांमोना रंजाबाय थादों बिथांमोना इन्जयमेन्ट खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै जों सप'ज हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो मेला जुवानि मेला जौ जुवानि मेला मिथिबायना दा ओंखायनो जोङो स्पष्ट दिनै रायजो राजाफ्रा माने बेफोरनि सायाव स्पष्ट जादों जे बे हाग्रामा महिलारि सारा जे दिनैनि दिनाव सरकार सालायनायाव जे फेलार जादों सरकार सालायनायाव जे दिनै बिथाङा मा होनदों हायैखौ जों नुनो मोन्दों बे स्पष्ट भाबै आरो बिथाङा सोरनिबा बिथोनावसो दिनै जनानै दिनै सरकार सालायबाय थादों बेखौ जों स्पष्ट भाबै जों बुंनांगौनि खोथा गैया दं बिधान सभा हिसाबै बिथांमोना थांनाय बिपिएफ थांनाय बिटिसि इलेक्सनाव मेजरिटि मोननानै सरकार दानो हादों नाथाय आपकामिं आसाम एसेम्ब्लियाव बिथांमोना 15थायाव 11थाखौ बिथांमोना गेलेगोन आरो मोनब्रैखौ बिजेपिनो हगारनाय मोनसे खौरां मोनदों दा बिथांमोना मेजरिटि बिटिसिआव मोननो हादों बिधान सभायाव मानो हगारनो नागिरदों बिनि उद्देश्य मा होननानै दं होनना सानो नोंथाङा जोंथ' आरो बिथांमोनखौ जों मा बुङो बिथांमोननिसो खोथा बे जिहेतु बिथांमोना बेहाय दा बिजेपि आरो ओमफ्राय बिपिएफनि मोनसे एलायन्सआव सरकार जाबाय थादों जिहेतु जों बिथांमोनजों दा एलायन्सआव गैया बिटिसिआव जोङो माने एनडिएआव दङब्लाबो जों दिल्लीयावसो दं जों आसामाव दंमोन जोंना दाख्लै मा होनदों 20 तारिखआवनो जोब्बाय जोंनिया एलायन्सआ दा गतिके दा बे एलायन्सनि खोथाया दासिमबो जोङो स्पष्ट भाबै जों बुंनो हायाखै टिभिजों जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो नुदों जे हाग्रामा महिलारि सारनो 11थाखौ होबाय आरो मोनब्रैया बिजेपिया लाबाय होननानै जों खोनानो मोन्दों दा जोंबो खोनादोंसो दा बे खोथाया इसिबां स्पष्ट जोंबो मिथिया खिन्थु जोंनिया एलायन्स जानाय जायजों खोथा गैया जोङो 15था सिटआवबो 15थायावबो जों गेलेगोन बेहाय जोंहा एलायन्स जानांगौनि खोथा गैया आरो जोंहा एलायन्स जायो जाया बे उननि बाथ्रा खिन्थु जों 15थायाव 15थाबो गेलेनानै जेरैखि जाया देग्लाय जे
जोंनि बिटिसि ओनसोल बिटिआर ओनसोलाव जे जों 15थायाव जेरैखि जाया 10थानिफ्राय 12था सिट मोनगोन बिनि थाखायसो जों मिरु लाइमोन गांखं आरो जोंनि इउपिपिएलनि माने दैदेनगिरि बिथांमोना ज' सानफ्रामबो जों मिथिं माथि खालामनानै एक्टिभिटिस खालामनानै खामानि मावबाय थादों आरो जोङो जेरैखि जाया जोङो 10थानिफ्राय 12था माने मेजरिटि लानानै जों देग्लाय जेरैखि जाया जोङो आसाम सरकार दानायाव जोङो किं मेकार जादों। बिपिएफआ मानो हगारनांगौ बिजेपिनि? बेखौथ' बिथांमोननि खोथा मानोना बिथांमोना दिनै 28था जों बिथांमोना मोनसे समाव होनदोंमोन जोंखौ रायदोंमोन बिथांमोना इउपिपिएलआ बिजेपिजों थाबाय हा मिथिबायना बिनिखायनो बिथांमोनखौ बाहेर खालायनांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनै जों नुबाय दिनै 28था मेन्डेट मोननानैबो 28था बिथांमोना समस्ति देरहानानैबो हारसिङै सिंगेल मानो बिथांमोना सरकार दानो हायाखै आं प्रश्न सोङो आं माबाखौ मा होनो हाग्रामा महिलारि सारखौ मानो हारसिं माबा दानो हायाखै बिथाङा दिनै मानो बिजेपिखौ लाफानानै मानो सरकार दानो गोनां जादों आरो दिनै बिथांमोना गिनानैनो दिनै गावसोरनो गोसो जानानै मा होनदों 15थायावबो गेलेनांगौखौ गिनानै बिथांमोना एलायन्स नङाबा जा दिगदार दङ जोङो माने जेनगोन होननानै सिन्था खालायनानै बिथांमोना दिनै मोनब्रैखौ बिसोरो गोसो खुसियै बिसोरो बिजेपिनो हगारदों दा बेहाय जोंहा बुंनांगौ जेबो बे बिथांमोननि सिटसारिनि खोथा मानोना बेहाय जोंहा जोंनि माबाजों पलिसिजों खारगोन जोंहा जोंनि पार्टिजों जोङो माने गेलेगोन जोंहा केन्डिडेट होगोन आरो बेनि गेजेरजों जों देरहागोन आरो रायजो राजाया देग्लाय जोंजों दङ।